जानुवारि दान मोनसेखौ जोङो जोंनि दावबायारि बिथांमोननि थाखाय जोङो अफार होदों। पानबारि रेन्जनिफ्राय मटनगुरिनिफ्राय 194 निफ्राय 1000खौ दाननानै जोङो नोंथांमोननि थ्रुयै फैनाय आलासिफोरखौ जोङो दा जानुवारि दान मोनसे हेलो लोगोफोर, गुड मर्निं फ्रम पालांशी। लोगोफोर मैयानि लास्ट भिडिअखौ नायदोंबा मिथिखागोन जोङो पालांशी रिजर्टआव स्टे खालामदों। नैबे रुमावनो स्टे खालामदों जों कनिन्द्रजों आंजों। ओमफ्राय दा दसे उनाव बे गासै रुमफोरनि प्राइस, ओमफ्राय जिप साफारि, ओमफ्राय लकेसनखौ खोन्थागोन आङो। नायलांबाय थाबानो जाबाय जोबजासिम। लोगोफोर, दायो आदामोनहा पालांशी रिजर्टनि फेसिलिटि, ओमफ्राय रुमनि प्राइसफोर, ओमफ्राय जिप साफारिनि सोमोन्दै आदामोनहा खोन्थागोन। खुलुमबाय। गिबियावनो दा पालांशी रिजर्ट 2 नं सावरां बे मैना केम्पनि खाथियाव लुनाय बे पालांशी रिजर्ट आरो बियो जोंनि चिरां डिस्ट्रिक्ट पानबारि रेन्जनि सिङाव मानास नेशनेल पार्कनि माहारियारि हाग्रामा जितु बेजोंनो नांजाबनाय, बेयाव बे पालांशी रिजर्टखौ लुनाय जादों। बेयाव गोबां जों बायजोआरि दावबायफैग्रा बा माहारियारि हाग्रामायाव हाबनानै जिब जुनार आरो दान्दिसे गोजोननाय लानो थाखाय जायफोरनाखि फैनाय आलासिफोर बिथांमोननि थाखाय जों बेयाव थानाय जानाय आरो लोगोसे जिप साफारि बेफोर फेसिलिटिसफोरखौ जों होनाय जादों। दा बेयाव नोंथांमोना नुगोन जोंना बेयाव जोंनि ट्रेडिसनेल जितु रुम बे दङ। ट्रेडिसनेल रुम हिसाबै जोंनि उखुमजोंनो बानायनाय न'। बेयाव जोङो देग्लाय पालांशी रिजर्टआ 20 डिसेम्बर अर्थात मैयानि दिनाव जिहेतु बोसोरसे जाबाय। दा बे बोसोरसे जानायनिफ्राय जों माखासे जोंनि सुबिदाफोरखौ जोङो सोलाय सोल' खालामदों। जों सिगाङाव नैबे जितु रुम नुदों नोंथांमोना बेखौ जों 3000 करियाव लादोंमोन। नाथाय जोङो नैबे जानुवारि दान मोनसेखौ जोङो जोंनि दावबायारि बिथांमोननि थाखाय जोङो अफार होदों। जोङो बेयाव 2500 करि जों बानायनाय जादों। बेयाव एटाच लेट्रिन दङ। सिङाव नोंथांमोना सिंनि थासारिखौ नायोब्ला नुनो हागोन। बेयाव गासिबो मोनसे स्टेन्डार्ड लेभेल आरो सार्भिसा जों नोंथांमोननो बेयाव फुंनि साहाजों लोगोसे ड्राइ केक होनाय जागोन। बाखि गुबुन ओंखामनि बेलायाव होन आरो माखासे नोंथांमोना जुदि नांबावगौ जायोब्ला नोंथांमोननि अर्डारनि सायाव। आरो ओरै जोंहा गुबुन मोनसे रुम दङ। बियो जाहैबाय जों बैसां हिसाबै बानायदों। बियो एटाच लेट्रिन नङा, नाथाय बेनि स्टेन्डार्डआबो मोनसे हाइ लेभेलनि। जितु नोंथांमोना बेयाव बैसां आरो सिङाव जोङो बेयाव बिसना गंनै लाखिदों। बेयाव बिसना गंनैयाव जोङो सिगांनि समाव जोङो 4000 खालामदोंमोन। नाथाय देग्लाय जोङो जानुवारि 30 तारिखसिम बा मास मोनसे जोङो बे रुमखौबो जोङो 1000खौ दाननानै जोङो 3000 बे अफारखौ होनाय जादों दावबायारिफोरनि थाखाय। दा बिनि थाखाय जितु लेट्रिन फेसिलिटिस बियो जों एटाच बानायाखै, जेनेरेल हिसाबै दोनदों। नोंथांमोना बेयाव नुगोन लेट्रिन। नैबे रुमनि थाखाय नैबे लेट्रिन आरो बै गुबुन मोनसे रुमनि थाखाय बिनि साखाथियावनो मोनसे लेट्रिन दङ। बे मोननै रुमा एटाच लेट्रिन नङा। अब्लाबो नोंथांमोना बेयाव जेबो उसुबिदा मोननांगौ गैया। जोंनि गासिबो वाशरुम, गासिबो टयलेट बियो जाहैबाय वेस्टार्न मडेल। वेस्टार्न नोंथांमोना बेयाव जिबायदि हास्थायदों बेबायदिनो जोङो साब सिखोनाव जोङो बेखौ बानायनाय जादों। नोंथांमोना नुबाय बे जोंनि बैसांनि जितु न', बे बैसांनि न'आव जोङो दहाय बुंनाय बायदिनो सौखि गंनै दोननाय जादों। बे सौखि गंनैनि जितु मस्कुइट' नेट बेबो दानि वेस्टार्न जितु नेट, बेयाव जेबो जोंनि लकेल बे सिस्टेमै दङ। जोङो बै नेटखौ बाहायनाय जादों। बेयाव नोंथांमोना सानै थानो हागोन। दा बे सानै थानायाव बेयाव जोंनि दहाय बुंनाय बायदि सिगांनि बोसोराव जोङो रुम गंनै बिसनायाव जोङो 4000 रां लादोंमोन। नाथाय देग्लाय दान मोनसेखौ जों नोंथांमोननो बा दावबायारिफोरनो जों अफार होदों। बेयाव मात्र 3000 बिथांमोना साबैसे फैयो बे गंनै बिसनायाव थानो हागोन। जोंनि थाखाय मिनिमाम फेसिलिटिसा बेयाव जों 7खौ दोननो हायो। आरो नैबे गुबुन मोनसे रुम, बे रुमनि दोननाय जादों खैना सान्थि बादा। बियो कमप्लिट जोंनि आगु समफोराव जेरैबायदि न' लुयोमोन बा ट्रेडिसनेलि उखुमनि लोगोसे इन्जुरनि, दा बेखौ बानायनाय जादों। बेयाव नोंथांमोननो फोरमायखानाय जायो बे रुमखौ जोङो बेयाव एटाच लेट्रिन बा वाशरुम जों होफानाय जायाखै। बेनि फेसिलिटिसखौ जोङो एसे गुबुन धरननि लानाय जादों। नोंथांमोना सिङाव हाबफैनानै बेखौ नायनो हागोन। बेयाव जोङो खालि गंसेल' बिसना सोनाय जादों।
गंसेल' बिसना बेयाव सानै मानसि थानो हायो दा आरो बे रुमनि थाखाय जिहेतु एटाच लेट्रिन गैया बेयो बै जेनेरेल मोनसे जितु वाशरुमावनो थांनांगोन दा बेखायनो बिनि बेसेनखौ एसे खम लानाय जादों बिनि बेसेना जाहैबाय 2000 नोंथांमोना बेयाव सानै फैयो बा साथाम फैयो थानो हागोन नोंथांमोना जोंनि बे फालांसि रिजर्ट बे फालांसि रिजर्टआव थानानै साखाथियावनो थानाय जोंनि फालांसि रिजर्टजों नांजाबनाय जितु मानास माहारियारि हाग्रामा दा बे मानास माहारियारि हाग्रायाव नोंथांमोना जिब जुनार बायदिसिना आरो मिथिंगानि माखासे समायना बे नुथायफोरखौ नोंथांमोना नुनो हागोन बेयाव जिब जुनारखौ जुदि बुंनांगौ जायोब्ला जिहेतु मानास होननानै बुङोब्ला जोंनियाव गोदोनिफ्राय मोनसे साननायाल' फैबाय थादों खालि मानासखौ बासबारि होननायखौल' सानबाय थायो बासबारि रेन्ज जिहेतु मानासाव मोनथाम रेन्जखौ लाफानानै मोनसे माहारियारि हाग्रामा जादों बेयाव बासबारि पानबारि आरो लोगोसे भुयाफारा नाथाय खालि दावबायारिफोरानो होन बा जोंनि माखासे बेरायनो ओंखारबोनाय जायफोरनाखि दावबायारिफोर बिथांमोना बासबारिखौल' मानास हाग्रामा हिसाबै सानफ्लांबाय थायो नाथाय जोंनि नैबे पानबारि रेन्जनि सिङाव मानास माहारियारि हाग्रामायाबो जे ओरैबायदि समायना आरो ओरैबायदि गुवार हाग्रा ओनसोल बेयाव नोंथांमोना मैनिफ्राय आरो मै फाख्रि जितु स्पटेड डियार होननानै बुङो धनेश दाउ बेजोंनो लोगोसे गल्डेन लेंगुर जायनाखि मुंदांखा आरो बेजोंनो लोगोसे जोंहा आथिखालाव दा मोसाया जोंनि बे पानबारि रेन्जनि सिङावनो ओरैबायदि हिउज मोसा दङ दा जायनि पपुलेसन जायनि एकाउन्टखौ जोङो नायोब्ला बासबारिखै थानाय रेन्जनि आन्डाराव जेसेबांनाखि मोसा दं बेनिख्रुइ जों पानबारियाव बांसिन मोननो हायो लोगोसे जोंनि रिजर्टआवनो थाफैनाय आलासिजों लोगोसे जायफोरनाखि माहारियारि हाग्रायाव बेरायहैनो थाखाय ओंखारबोनाय बिथांमोननि थाखाय जोंनि रिजर्टआव जिहेतु जोंहा गंनै जिपसि दङ नुगोन नोंथांमोना गंनै जिपसि जोंनिनो बेयाव दंखायो दा बे जिपसिनि प्राइसआ पइन्ट लानानै गुबुन गुबुन धरननि दा पानबारि रेन्जनिफ्राय थोंजोङै जुदि मटनगुरिसिम थाङोब्ला बेयाव सिगां समाव 4000 लादोंमोन नाथाय देग्लाय मोनसे अफार होनानै 3500 आरो गासै मानासखौ जुदि गिदिंजोबोब्ला पानबारि रेन्जनिफ्राय मटनगुरिनिफ्राय 194 निफ्राय जोंहा नैबे मैना जितु केम्प बा जोंनि बे फालांसि रिजर्ट बेखैजाय जुदि फैयोब्ला बेयाव गासै 4500 बे जिपसिनि दाम दा बियो गाव जोंनि दावबायारिफोरा बबेनिफ्राय बहासिम थांगोन बेनि सायाव डिपेन्ड खालामगोन दा बेखिनि जोंनि जितु पेकेज बेखौ जों फोरमायबाय दा सोरबा ओरैबायदिफोर आलासि थानो हागौ बा दावबायारि थानो हागौ जोंनियाव खेबसेनो रुमखौ लानानै रुम जानाय आरो जिपसि बेखौ लानानै हयथ' जोंनियाव बुक खालामोबा जों जायफोरनाखि बिथांमोना पेकेजाव फैगोन बिथांमोननो जोङो सावरायलायनायनि गेजेरजों जों अफार होगोन आरो आं दहाय बुंखादों जोंहा जानुवारि दान मोनसेखौ जोंनि दावबायारिफोरनि थाखाय जोङो अफार होगोन जथेस्थ' जों सावरायो जायफोरानाखि कन्टेक्टआव थादों बा नोंथांनि गेजेरजों जायफोरनाखि दावबायारिफोर फैगोन जों बिथांमोननो नोंथांमोननि थ्रुयै फैनाय आलासिफोरखौ जोङो दा जानुवारि दान मोनसे बेयाव जों माखासे सुबिदाफोरखौ जों अफार होयो दावबायारि बिथांमोना जोंनि रिजर्टआव थाफैनायनि उनाव जों नोंथांमोननो जानाय बा साहानि फेसिलिटिसखौ बोरै ना बियो रुमजोंनो लोगोसे पेकेजाव दङ बेबायदि हयथ' साननो हागौ दा बेयाव जों क्लियार होनो नागिरदों जेब्ला दावबायारि बिथांमोना जोंनि रिजर्टआव फैगोन रिजर्टआव सानसेनि थाखाय जुदि रुम बुक खालामोबा जों बिथांमोना फैनाय लोगो लोगो जों लाल साहाजों लोगोसे ड्राइ केक जों बिथांमोनखौ रिसिभ खालामनाय जायो बेनि उनाव फुं समाव बिथांमोननो जोङो साहाजों लोगोसे जायखि बिस्कुटआनो होन ड्राइ केकआनो होन जों बिथांमोननो फ्रि होनाय जायो बिनि अनगायै गुबुन ओंखामनिफ्राय लानानै बायदिसिना ओंख्रै आरो लोगोसे एक्सट्रा जुदि बिसोरनो फुंनि साहाजोंबो जुदि नांगौ जायोब्ला बाटारजों केक थाबाय आरो लोगोसे दावदै बायदिसिना बेखौ जोङो चार्ज खालामनाय जायो दा ओंखामनि बेलायाव जों गोबां खालामनाय जायाखै जोंनि ट्रेडिसनेल जितु आइटेमफोर बा जोंनि लकेलाव जिबायदि जायो जों बांसिन भाबै बेबायदि खम समनि गेजेरावनो जों आलासि बिथांमोननो जाहोनाय जायो जों ओंखामजों लोगोसे दालि आरो लोगोसे जोंहा पापर सालाद थाबाय बेनि उनाव गुबुन मोनसे ओंख्रि बेखौ लानानै जोङो 120 नैबिदियाव जों नागारनाय जायो बेनि अनगायै दाउ बायदिसिना बेदरा एक्सट्रा नों माखौ जागोन बेनि सायाव अर्डारा बिथांनिफ्राय जों अर्डार लानानै जों जानायखौ बानायनाय जायो दा जोंनिया नैबे जानाय दा बेयाव जोङो जेनेरेल भाबै आलासि बिथांमोनखौ जों बेयाव जाहोनाय जायो बिथांमोना थानायनि उनाव जोङो ओंखामखौ बेयाव रेडि खालामनानै जाहोयो नोंथांमोना नुदों बेयाव जोंनिया जाय संग्रा रुम आरो लोगोसे बेयाव जाग्रा रुम
बेयाव जेसेबां हायो जों आलासि बिथांमोनखौ जोंनि मोजां मोनसे बिहेभजों जोङो सार्भिसखौ होनो नाजाबोबाय थादों। स' लोगोफोर दायो फालांसि रिजर्टनि फेसिलिटिफोरखौ नोंथांमोना मिथिखाबाय जानांगौ, आदा मोनहा खोन्थाखाबाय। ओमफ्राय दिनैनि भिडिअखौबो बेखिनियाव फोजोबनोसै आं। मोजां मोनदोंबा लाइक कमेन्ट खालाम, ओमफ्राय चेनेलाव गोदान फैदोंबा अननानै साबस्क्राइब खालाम।